हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बड' नेशनेल इउटिउब चेनेलनिफ्राय बरायग्रोनाय जाबाय। आं बेबायदि भिडिअखौ गोबावसैमोन बानाया, दिनै बानायनो ओंखारदों। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव नैबे बालाम फिथाइनि सोमोन्दै आङो भिडिअ बानायनो ओंखारदों। बे बालामखौ जायोब्ला जों बिनिफ्राय मा मा गुन मोननो हायो आरो मा मा बेमारफोरा हामो, आं बे बालामनि सोमोन्दै भिडिअ बानायनो ओंखारदों। नोंथांमोनहा भिडिअखौ इन्टारेस्टेडबा नायलांबानो जाबाय। आरो आं नोंथांमोननि सिगाङाव एसे बिनि टेस्टखौ आं खालामनानै खोन्थादिनि, नायदो। नै आं जानायनायनि टेस्ट खालामनायनि एसे मोनद्रायबाय बुस्थुआ। नै मोजां आरोना, मोजां। एसे ख्रेम ख्रेम मोनो, खिन्थु मोजां जानो। ओमफ्राय बेफोरखौ जाबाय थायोबानो जोङो माखासे गोबां बेमारफोरनिफ्राय जों लाब जानो हायो। गिबियाव जों बालामखौ जों जाबाय थायोब्ला बालाम फिथाइनिफ्राय जोंनि हजम सक्तिफोरा बारायो, मोजां थायो। आरो जोंनि देहायाव बायदि बायदि बिजानुफोराबो, देहायाव थानाय बिजानुफोराबो जोबस्रांलाङो। आरो बिथोराव गाराय जानाय, देहानि सिङाव गाराय जानाय, सिथर जानायफोराबो हामो। बिखानि जेंना, हार्टनि जेंना, बेफोरबो बे बालाम फिथाइखौ जों जाबाय थायोब्ला मोजां जायो, सेभ खालामो बियो। आरो बेजों लोगोसे केन्सार बेरामनिफ्रायबो जों बालाम फिथाइखौ जों जाबाय थायोब्ला केन्सार बेमारनिफ्रायबो जों बारग'नो हायो। बिगुरफोराबो मोजाङै थायो। स्किन सिथर सिला जानाय बायदि जानायनिफ्रायबो जों रैखा मोननो हायो। मानोना बे बालाम फिथाइयाव दङ एन्टिअक्सिडेन्ट स्ट्रंलि दङ। ओमफ्राय काउरिनिक एसिड दङ, ओमफ्राय भिटामिन सि दङ, फाइबार दं, आयरन दं। बेफोरखौ बालामनिफ्राय मोननो हायो। दा बिदिबा नोंथांमोनहाबो जाबानो जाबाय आरो नोंथांमोननि देहानि थाखायनो नोंथांमोनहा लाब खालाम। अब्ला नोंथांमोननि सिगाङाव आं बालाम सोमोन्दै गासिबो खोन्थाखाबाय। आरो नोंथांमोनहा बे बालाम फिथाइखौ गावबागाव न'फ्रावनो गायनानै ला। साहा लानोबो बिराद मोजां। आरो बेफोर फिथाइखौ जानांखागौ। आरो बेजों लोगोसे जोंनि किसुमान देहानि बेमार जानायफोराबो आरो देहाफ्राबो साबखाङो। दा उन्दैफोरनो मास्ट गोनांथार, बेखौ जाहोनांगौ। आरो बेखौ गायनोब्ला बिनि बेगरखौ जावैनानै गायबानो बिराद मोजां थाङो। आरो जुदि फिथाइ मोनाब्ला, सोरनावबा जुदि बिफां दङब्ला, बेखौ दैज्लां समफोराव बिनि दालाइखौ दानखानानै थुनानै होफैबानो जायो। जाहाथे बे मोसौ मोसाफ्रा जाहाथे बेखौ नस्थ' खालामा, बेखौल' खेल लाबानो जाबाय। अब्लानो थाङो आरोखि। अब्ला नोंथांमोनहा गायनानै ला। आरो आं दिनै बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोनजों बिदाय लाथ'बाय। फैगोन भिडिअआव लोगो मोनफिनगोन। बाय बाय, गोजोन्थों।